बे सिख्लाया सप्तासेनि सिगां बे नखराव हाबा जाफैदोंमोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर हाबा जाखांनानै 6 साननि गेजेरावनो खारनायखौ लानानै आदा रितुन खाख्लारिया जोबोद मोजां बाथ्रा बुंदों। थ' बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथाङा खोनासंनानै लाग्रोदो। नै फालियाव माने सिन्दुरखौ हुगारजोबना थांदो बियो नायनाय माबायदि गियाननि हिनजाव जागोन बेलाय। आरो बे नखरनि बिहाव बिखुनजोआ नखराव लोखि फैबाय होननानै मालायनि फिसाब्लाबो गावनि फिसा होननानै जिहेतु गावनि फिसायानो मोजां मोनबाय बा नायनानै लायबाय हाबा खालामनानै लानानै फैबाय हाबा होबाय। समाजनि नोजोराव रायजोनि नोजोराव गावसिनि दंनाय मानिनिफ्राय खरस खालामनानैबाबो जाहोबाय लोंहोबाय रंजाबाय। गावबो मोसाबाय गावबो रंजाबाय। नाथाय बियो सप्तासेनि उनावहाय बे नखरखौ गारनानै थांबाय। नाथाय आं दिनै बेयाव बेखौसो बुंनो इच्छा खालामगोन। बेनि आखलाथ' गाज्रि नुजाखाबाय। दिनै बे नखराव माबायदि सिन्था लाजिनाय मोनदों माबायदि दुखु बेखौ बै आइजोआ मिथिफिनदोंना मिथियाखै। बियो गावनिखौल' साननानै गावनि गोसो बायदि बियो बे न'निफ्राय ओंखारलांबाय थांबाय। नाथाय आं बुंनो नागिरनाया बेसो साबधान सिख्लाफोर जायफोरा दासिमबो हाबा जायाखै साबधान। बेबायदि गिदिर गोरोन्थिखौ जिबनाव मालाबाबो दामाव। बेबायदि गोरोन्थिफ्रा जिबनाव बावगारनो हायि मोनसे जारिमिन आरो जाथाय जानानै थायो। जाय जाथाया नोंखौ बारे बारे गोरबोआव सौग्राव होनानै नोंखौ बारे बारे सोगाबबाय थागोन। गोसोखाङै खाङै नोंसोरो गाबनो गोनां जागोन। बेनिखायनो सोरबा जुदि हाबा जानो थाखाय हाबा खालामनो थाखाय सोरबाया सोंहैयोब्ला मोजां मोननाय दंब्ला बुंनानै लाखा। जानो हागोनबा जानो हागोन जानो हायाबा जानो हाया। मालायनि नखरखौ दुखु होनाङा मालायनि नखरखौ सोगाबनाङा मालायनि नखरखौ लाजि फोनांनाङा। दिनै बे नखराबो लाजिथावथाव जानो गोनां जादों। गोबाङा बुंगोन अनेक बायदि रोखोमनि खोथा बुंगोन हौवाखौ लानानै दायो नाना रोखोमनि खोथाफोर जाय बाथ्राफोरखौ रायलायथावथाव नङा बेफोरबायदि बाथ्राखौबो दिनै रायलायसिगोन। सिख्लाफोर साबधान। बेयाव नोंजों लोगोसे नोंखौ जाय बिमा बिफाया जोनोम होदोंमोन बे बिमा बिफानि मान सन्मानखौबो नोङो लाखिनाय नङा। नोंनि बिमा बिफानि मान सन्मानाबो हलाय जागोन। जाय खस्थ'जों नोंखौ फेदेरबोनानै गियान होबोबाय बैफोर ओरैनो हलाय जागोन। सिख्लाफोर गावबागाव गोसो थोनाय दङब्ला गुबुनजों ओरैनो गोसो सायावल' फैनानै हाबा दा जाफै। गोसो थोनाय दंबा दं होनना बुंना लाखा गैयाबा गैया होनना बुंना लाखा।